जे 3 नं गोहोपुरी गामियाव दिनै नैथि रंजालि बैसागोखौ बिथांमोना बरायदों। बे बरायनायजों लोगोसे गोखा गोखै जानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोनहा लादों। दिनै गोबां जायगायावनो रंजालि बैसागुनि गिबि बा संक्रान्ति होननानै जोङो फालियो। संक्रान्तियाव गोखा गोखै जानाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिजों लोगोसे बिथांमोनहा आंखौ आलासि हिसाबै बिथांमोनहा खावलायनायखाय आं दिनै नुजाफैनो हादों। आरो बिथांमोनहा जे आंखौ हांख्रायनानै लाबोबाय बिनि थाखाय रोजा रोजा बिथांमोनखौ आङो बे गोहोपुरी गामिनि रायजो राजा आइ आफाखौ गिबियावनो रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे गोदान बोसोर बयनोबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। आरो साफ्रोमबो दिनै बे रादाबखौ नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिमबो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ साफ्रोमनोबो आङो जासिबाय। आरो गेदेरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय, उन्दैनिसिम आंनि अननाय साफ्रोमनोबो जासिदों बिटिसि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम। बैसागु फोरबोखौ माबायदि फालिनांगौ होननानै सानो? आङो बेखौनो खावलायदों जे रायजो राजा आइ आफानिसिम जे जोंहा गोदोनिफ्रायनो आबै आजौनिफ्रायनो जे रंजालि बैसागुखौ फालिबोयो। बे रंजालि बैसागु फालिनायाव गोदोनि फालिनायफ्रा बिदिनो लोंला जालायै फालिबोयोमोन। गोबाङानो जौ लोङाबानो जाया बायदि फालिबोदों। दा बे नैबे मुगायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो जाला लोंला जों फालियालासिनो लोङालासिनो जोङो रंजालि बैसागुखौ फालिनो हायो। गथ' गथायखौ मोजां मोनसे लामाजों लांनो थाखाय, इयुन जोलैखौ जोङो मोजां लामा दिन्थिलांनो थाखाय जोङो जाया लोङानो बिदिनो मोजां मोनसे कालसार, गावनि कालसारखौ सिगां फारसे लांनो थाखाय जोङो बिदिनो रंजालि बैसागुआव जेरैबायदि मोसानाय, दामनाय देनाय, गावनि आखाइनि आगजुजों दामनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लालांनो हायो। दिनै बे गोहोपुरी गामियावबो बिदिनो बिथांमोनहा कालसार श'बो लादों। दायो मोनायाव बिथांमोनहा कालसार श' माने लादों। दा बिदिनो मोसानाय मुसुरनाय गामिनि रायजो राजा आइ आफाफ्रा बोराइ बेन्थ' बयबो मोसादों। जोंबो बे बैसागुआवनो बेखौ लोब्बा लानानै बिथांमोनजों रंजाफाबाय। आंजों लोगोसे पटेनसुवा चिरां दुवारनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो दंफैयो। दा जोङो बालाबगासे बिथांमोनजों रंजाफादों। दा आङो बुंनो नागिरदों जे जोङो गोदोनि बायदि समाजखौ लांनो नांला, मोजां लामाथिं लांनांसिगोन। जाला लोंलाखौ जोङो खमायलांनांगौ। मोजां आब्रुथिजों जोङो समाज दालांनांगोन गामिनि। आरो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां लामा देखायनो थाखाय गिबियावनो जों फरायसालिफोरखौ मोजां मोनसे माने रायजो राजायानो दायथ' लानानै प्राइभेट स्कुलबाबो जों मोजां मोनसे दैदेनलांनाय, गामियानो दैदेननानै बेखौ जोथोन लानांगोन गथ' गथायखौ मोजां खालामनो थाखाय। मानो होनबा नैबे दानि जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ जेरैबायदि मोजां मोनसे हाबाफारि लादों जे सुपार 50खौ लानानै गोबां गोरिब गुन्द्रानि न'खरनि गथ'फ्राबो IAS IPS डक्टर इन्जिनियार फरायनो हानाय बेबायदि माने माबाखौ लागासिनो दङ। दा सुबिदा होदों बे आसनिफ्राव, जाहाथे नैबे गोहोपुरी गामिनिफ्रायबो बेफोरबायदि गथ'आ थांनो हायो, फरायहैनो हायो, IAS IPS जाहैनो हायो, डक्टर इन्जिनियाराव बाहागो लाहैनो हायो। बिनि थाखाय गिबियावनो रायजो राजा आइ आफाखौ आङो दिनै खावलायगोन जे बिथांमोना फरायसालि दङ गंसे, बे फरायसालिखौ मोजाङै जोथोन लायो, बिनि फोरोंगिरिखौ जोथोन लायो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौबो खावलायदों जे इयुन फारसे बेबायदि आवगायलाङोबा गथ' गथायाबो मोजां मोनसे लामा मोनगोन। आं बेखौ खावलायबाय। आरो गावजों गाव हिंसा हिंसि खालामालासिनो जोङो खौसेयै गामिखौ दानो। बिथांमोनहा दासिमबो हानि फाट्टा मोनाखै। जिअ'टेक जाबाय जानाया, दा सरकारि फारसे हाबाफारिया जागासिनो दङ। बिथांमोनहा जेब्ला हानि मोन्थायखौ मोनगोन अब्लानो गासिबो जाजोबगोन। आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों जे गोसोआव जेबो दाहा लानो नाङा, जालांगोन। जिहेथु जोङो नैबे सरकारा 1,06,000 सिमनिबो बारा जे जोंहा हानि मोन्थाय, हानि फाट्टाखौ होखांबाय आरो होबाय थागासिनो दङ आरो होलांबाय थागोन। बेखायनो मिजिंथिदों जे रायजो राजा आइ आफाया नेथ'नानै जाहाथे रायजो राजाखौ बुंदों आं जे बिथांमोनहा जाहाथे सरकारनि सायाव भरसा लानानै आवगायलाङो, आं बेखौ खावलायदों।